खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ 2000 रां घुस लानानै हमजादों सासे सरकारि फरायमावसुमाया। रायजोआव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा घुस लानायखौ गैया खालामनो थाखाय आथिखालाव गोबां बायदि बिफानफोराव गोबां सरकारि साख्रिआवलाफोरा घुस लानानै हमजाबाय थानाय बायदिनो मैया आरो फिन कलियाबर सार्केलआव लाट मण्डल महरै खामानि मावबाय थानाय प्रान्जल बरा मुंनि सुबुङा हानि पारमिसन दिहुननायनि थाखाय बिदोंमोन 3000 रां। बे समावनो 2000 रांखौ लानाय समावनो हमजायो मण्डल प्रान्जल बराया। फारसेथिं कानापारायावबो सासे सरकारि मावसुमाया हमजाबावो। मिथिनाय बायदिब्ला कानापारायाव समबाय समितिनि मावसुमा बिद्याधर दासआबो घुस लानायनि दायावनो हमजायो। गर्जन मुसाहारिया गावनि बिबुंथिखौ बोखांना लानांगौ आरो आंनाव निमाहा बिनांगौ बाथ्राखौ बुंदों आगोलनि बारग' लकसभा एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा। दाखालि बावैसो गर्जन मुसाहारि बिथाङा सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांखौ गोथैखौ सावनांगौसो होननानै बुंदोंमोन, जेराव बे बाथ्राखौनो लानानै मैया बिथां बारग' एमपिआ गोबां बाथ्राफोर बुंनायनि गेजेरावनो बुंदोंदि गर्जन मुसाहारिया गावनि बिबुंथिखौ बोखांना लानाया गाहाम आरो आंनिफ्राय निमाहा बिनायाबो गाहाम होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो मानगोनां बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया। जों बयबो मिथिगौ बे बारनि एमपि बिसायख'थिया क'क्राझार आरो उदालगुरि मोननै बियाबाव जागोन आरो देग्लाय 2024 इं मायथाइयाव जागोन, जेराव बे बिसायख'थिखौ लानानैनो दानिफ्रायनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव दोलोआव बायदि हाबाफारि लानानै सावरायनाया सोलिगासिनो दं। बेबादिनो दायो बिटिआरआवबो गुबैयै बिपिएफ आरो इउपिपिएलआबो गावबा गाव दोलोआव गोबां सावरायनाया सोलिगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बे बाथ्राखौ जों रोखायै मिथिनो हायोदि मैया आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि खुगानिफ्राय, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि क'क्राझार आरो उदालगुरियाव इउपिपिएलनिनो बिजाथि थागोन आरो गासै भारतनि गेजेरावनो बे मोननै बियाबावनो बांसिन भट लानानै देरहागोन। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआरआव इउपिपिएलआनो जुग जुग सरकाराव थाबाय थागोन, बेयाव बिपिएफ गैला, बेखायनो बिपिएफआ जेबो सार्थ गैयालासिनो हेफाजाब होयोब्ला मोजांनि खोथा होननाबो बुंथिबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। मुंख्लंफोरनो होनाया बिथांमोननि सिगां दायित्वमोन। मुंख्लं नखरफोरा बिख'नांगौनि गोनांथि गैयामोन बाथ्राखौ बुंदों मिरु मुंख्लंआरि आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला मैया बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि आफादनि 3थि बोसोरारि जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों बाक्सानि सिङाव थानाय सुबन खाथा मागो गेलेग्रा फोथाराव फालिनाय जायो, जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बडलेण्ड सोमावसारनायनि मुङाव गोबां सुबुंफोरा बायदि आफाद एबा आफाद नङै जाय बिथांमोनहा मुंख्लं जादोंमोन, जेराव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिथांमोननि मोनथाय अनसुंथाइफोरखौ दफायाव सोसननानै लादोंब्लाबो आथिखालाव दासिमबो गोबाङानो बे अनसुंथाइखौ मोनफुंजोबनो हायाखै। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लाफैना मिरु मुंख्लं नखर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि मुंख्लंफोरनो दफायाव सोनानै होनाय बायदिब्ला गिबि होग्रोनाया सरकारनि हाबामोन, नाथाय गैया। लोगोसे बिथाङा बुंबावोदि जुदि थाबैनो मावफुंजोबाब्ला राजा लामायाव ओंखारना सोमावसारगोन होननाबो बुंथिबावो। देग्लाय 2023 मायथाइनि एचएसएलसि आनजाद एबा मेट्रिक आनजादा मैया एबा 3 मार्चनिफ्राय जागायबाय। मिथिनाय बायदिब्ला गासै रायजोआवनो गिबि आयदानि आनजादा जोबोद गाहामैनो जानानै थांबाय, नाथाय
मैयानि जे इंराजि आयदानि बे आनजादाव समाजारि बिजोंफोराव गोसारदोंमोन दि आनजादनि सम जोबनायनि सिगाङावनो सोंथि बिलाइया समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन होननानै, नाथाय बेनि गुबै बिथंखौ रावबो फोरमायनो हायाखैमोन। मख'जाथाव दि बे खौरांखौ सेबाया थोंजोङै नेवसिगारना बेबायदि जेबो जायाखै होननानै रोखा खालामना होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।